माबायदि मोनदों? थिगैनो दङना गैया? मानो एसेबां थान्दा जाखो? गोजांदों नामा? गोजांदों नामा रायजो राजा नोंथांमोना? नोंथांमोनाबो एसे रंजाफायोब्ला, आखाइ खबोब्ला, बेबायदि एसे मोसाफायोब्ला अब्लासो मोजां नांगोन आरोना। माबायदि मोनदों? थिगैनो दङना गैया? मानो एसेबां थान्दा जाखो? गोजांदों नामा? गोजांदों नामा रायजो राजा नोंथांमोना? नोंथांमोनाबो एसे रंजाफायोब्ला, आखाइ खबोब्ला, बेबायदि एसे मोसाफायोब्ला अब्लासो मोजां नांगोन आरोना। भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर, गोजोन्थों।